स्कुला दिनै थैना थांनो हमबाय बबेबा एलपि स्कुलाव सासेल' फोरोंगिरि दङ बबेबा एमइ स्कुलाव साइन्सनि फोरोंगिरि गैया बबेबा हाई स्कुलाव दिनै मेथ्सनि फोरोंगिरि गैया साइन्सनि फोरोंगिरि गैया बेनि थाखाय जोंनि जे फरायसा फरायसुलि जेबायदि सोलोंथाइ लानांगौमोन बेनिखौ जोङो लानो हायैखौ जों नुनो मोन्दों दा बेनिखाय नैबे जे सेपारेट डाइरेक्टरनि गेजेरजों बेफोरखौ मावफुंनानै लानो हासिगोन दा जोंनि फरायसाफोरा जोङो थि समाव जोङो लेखा मोना जानुवारि मासाव जेब्ला क्लास जायो बे समाव जोङो लेखाखौनो जोङो दिहुननानै होआ जोङो लेखा मोनैनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारनो गोनां जादों दा बेनिखायनो नैबे सेपारेट डाइरेक्टरनि गेजेरजों एबारै जोङो जोंनि जे बर' मिडियामनि जिखिनि फोथांना लाखिनांगौनि सार्थआव जोंनि स्कुल बिल्डिंनि थाखाय जोंनि जि लेखानि थाखाय जोंनि साइन्स फोरोंगिरिनि थाखाय जोंनि मेथ्स फोरोंगिरिनि थाखाय जेसेबां नांगौ जों बेखौ नैबे सेपारेट डाइरेक्टरनि गेजेरजों मोनसे जोङो बाजेट बानायनानै बेखौ जोङो मा खालामनो हासिगोन जोंनि जि मिडियाम जोंनि जि राव बेखौ जोङो फोथांना लाखिनो हानाय जोंनि अबस्थायाव जोङो फैबाय होननानै जोङो बुंनो हायो फारसेथिं जोंनि राव बे रावा दिनै आसामनि लोगो राव हिसाबै बाहायजाबाय नैबे बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि आसामनि बर' रावा दिनै आसामनि लोगो राव हिसाबै बाहायजानाय लोगो लोगोनो जोंनि जे बर' गथ'फोरा बर' फरायनानै जायफोरा दिनै दङमोन बिथांमोना गुबुन आसामनि गुबुन जायगायाव थानाय बर' फिसाफोरा दिनै गावनि रावजोंनो बेखौ लिरनानै एप्लिकेसन होनो हानाय सुबिदाखौ जोङो मोननो हाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो जोङो दिनै जायफोरा LLB फरायगासिनो दङमोन उकिल फरायबाय थादोंमोन उकिल जादोंमोन बिथांमोना मेजिस्ट्रेट जानो थाखाय गोबां प्रब्लेमाव फैयोमोन मानो होनोबा गावनि नैबे रायजोनि जे भाषा बे भाषाजों 50 मार्कखौ बिसोरो बे असमियाव जितु जोंनिया रायजो भाषा हिसाबै असमिया रावजोंनो लिरनानै असमिया कुइसन असमिया एन्सार होनो गोनां जायोमोन दा बेनिखायनो जायफोरा जोंनि जायफोर उकिल फरायबाय थानाय उकिल जानाय बिथांमोना मेजिस्ट्रेट जानो हायामोन नाथाय दिनै नै बर' रावा जेब्ला जोंनि आसामनि लोगो राव जानाय लोगो लोगोनो बेखौबो जोंनि रावजोंनो लिरनानै जोङो मा खालामनो हासिगोन जोङो जोंनि मेजिस्ट्रेट जानो हानाय सुबिदाखौ जोङो मोननो हाबाय दा बेनिखायनो जोंनि बर' रावजों फरायनाय जेसेबांखि फरायसा दङ जायफोरा साख्रिनियानो जा इन्टारभिउ होयोब्ला जोङो इंलिश नङाबा हिन्दी नङाब्ला एसामिसजों जों कुइसन होनो गोनां जायोमोन कुइसननि एन्सार होनो गोनां जायोमोन नाथाय नैबे आसामाव जोंनि रावा लोगो राव हिसाबै बाहायजानायनि उनावहाय जों बेखौ बर' रावजोंनो जोङो एन्सार होनो हानाय सुबिदाखौ जों मोननो हादों होमबा बे नैबे मोनसे जोंनि जे बिटिआर गोरोबथा बे मोनसे जोंनि मोजां गोरोबथा होननानै बुंनो हागोन दा बेवहाय जोङो जायफोरा जेबो गैया होननाया दिनै बेफोरो जेबो माने जुक्ति गैया दा बेनिखायनो जों बुंनो हायो नैबे मोनसे बिराद जोंनि थाखाय मोजां गोरोबथा जादों मान गोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआर गोरोबथायाथ' जाबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा राजा लामायाव ओंखारनानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाया दिनै थांनाय जे जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि तामुलपुराव जानाय जे स्पेशल कनभेन्सनाव जोङो बिटिआर गोरोबथाखौ मान होनानै जोंनि सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय दा दोनथ'नायनि उनावहाय जोंहा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खामानि मावनो गोनाङा गोबां दङ होननानै जों साननो हायो मानो होनोबा जोंनि जि समाज बिथिं जोंनि जि आबादारि बिथिं जोंनि जि रांखान्थि बिथिं दा बेफोरखौ लानानै जोंहा खामानि मावनो गोबां दङ होननानै जों सानो बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव जों बेफोरखौ लानानै जोङो खामानि मावनांगोन दिनै जोङो जोंनि ओनसोलाव 99% आबाद मावनानै जायो हिसाबै बे आबाद मावनायाव जोङो गोसो होनानै आबाद मावनो थाखाय जायफोरा आबादारि दङ बे आबादारिफोरखौ जोङो ट्रेनिं होनानै जों आबाद मावनायनि सुबिदाखौ खालामनानै होनांगोन दिनैनि जुगाव जोङो मोनसे साइन्टिफिकेलि आबाद मावनानै जोङो जौगानांगोन आबाद मावनानै जोङो नोंनि न'खरखौ मोजाङै दानो हायो जोंनि न'खरखौ मोजाङै दानो हायो आबाद मावनानैनो जोङो जोंनि गथ' गथायनि फरायनाय सुबिदाफोरखौ जों होनो हायो जोंनि खाथियाव थानाय गुबुन हारिफोरखौ जों नायोबा नुनो मोनो बिथांमोना आबाद मावनायनि गेजेरजों बिथांमोना 12 मासाव 12था आबाद मावनायनि गेजेरजों साइन्टिफिकेलि आबाद मावनायनि गेजेरजों बिथांमोना आबादजोंनो गोबां जौगालांबाय नाथाय जोंनि बर' माहारिया गोबां हा दङब्लाबो हाया गोलैसोनानै थायो आबादारिफोरा मोनसेल' सम मावनानै आबाद मावा जिरायनानै थायो दा बेफोरखौबो लाबोनानै
जोङो बिथांमोनखौ खावलायनानै बिथांमोनखौ आबाद मावनो थाखाय जोङो खावलायनांगोन आरो बेखौ गामि गामि थांनानै जोङो एवारनेसनि गेजेरजों जा जों ट्रेनिंनि गेजेरजोंनो जा आबाद मावनो बिथांमोनखौ जोङो खावलायनांगोन नङाब्ला बर' जाथिया दिनै बर' जातिखौ जोङो बुहुमाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा गेरेमसा बर' माहारि दानो नागिरदों जों फारफ्रोमनि बिथिंनिफ्रायबो जोङो जौगानांगोन सोलोंथाइनिफ्रायनो जा जोङो आबादारिनि बिथिंनिफ्रायनो जा जोंनि जे फालांगिनि बिथिंनिफ्रायनो जा जों फारफ्रोमबो बिथिङाव जुदि जौगानो हायोब्ला जों बर' माहारिया मालाबाबो जोङो बुहुमाव गेरेमसा बर' माहारि मोननाय नङा जायखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंदों जों बर' माहारिखौनो मोनसे गेरेमसा बर' माहारिनि दानायजों लोगोसे बर' माहारि मोनसे मास्टार रेस जानो जिथु ओंखारदों बेखौ जिथु मोनफुंनो गोनांब्ला जोङो फारफ्रोमनि बिथिंनिफ्रायबो जोङो जौगानांगोन जायफोरा दिनै फालांगि खालामदों बिथांमोना गोसो होनानै फालांगि खालामनांगोन जों फालांगियावबो जों जौगानांगोन बेखौनो आं खावलायदों आरो फारसेथिं जायफोर जोंनि फरायसा बे फरायसा बिथांमोनाबो गोसो होनानै फरायनांगोन जोंनो दिनै अफिसारफोर नांगौ जादों गोबां आईएएस अफिसार एसीएस अफिसार जोंनो गोनांथि जानानै फैदों जोंनो लेक्सारार नांगौ जानानै फैदों मोजां फोरोंगिरि नांगोन जोंनो मोजां लेक्सारार नांगोन मोजां प्रफेसर नांगोन मोजां साइन्टिस्ट नांगोन मोजां इन्जिनियार नांगोन फारफ्रोमबो बिथिङावबो जोङो जौगानो हानांगोन होमबा जों जायखौ दिनै दुलाराय फरायसा आफादा नागिरदों जे बुहुमावनो मोनसे बर' माहारिखौ जे मास्टार दानायनि जि थांखि जे सिमां बेखौ जोङो जाफुंहोनो हागोन नङाब्ला दिनै जोङो समाज बिथिंखौ बुङोब्ला समाज बिथिङाव दिनै जोंनि दासिमबो जोङो खोमसि फोथायनाया जोंनि गेजेराव दङ खोमसि फोथायनानै दायना सिथारनाया दिनैसिमबो जोंनि गेजेराव सम सम जानो नागिरो दा बेफोरखौ जों जुदि खोमानो गोनांबा गैया खालामनो गोनांबा नैबे ओनसोलाव नैबे गामियाव जोंनि सोलोंथायाव जोङो दावगानो हानांगोन होमबासो जोंनि नैबे खोमसि फोथायनाय जिखिनि दङ जोंनि गेजेराव बेखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन दा मान गोनां फरायसा आरो लोगो नोंथांमोन बुंनो गोनां खोथा गोलाव दङमोनब्लाबो आं सानदों नैबे समाव आं गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखिसै दिनै जे नैबे नैथि साननि जे नैथि हाबाफारि जेरै नैबे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जे आंनि सुंद' बिबुंथि बे बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय बे समाव दिनैनि जि नैथि हाबाफारि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय दा बेजों लोब्बा लाखिनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि थाखाय